Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally live proof नोंथांमोननो एडमिट डाउनलोड खालामनाय भिडिअ लाबोदों जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियर जायो मानोना CSB नि लिंकआ एक्टिभ जाफिनबाय आं दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन जे एक्टिभ जाफिनोबा नोंथांमोननो लाइभ प्रुफ दिन्थिगोन दा बेयावनो नोंथांमोना सार्च कल लेटार मोनदों ओके नाम मेल आईडी आरो फन नाम्बारजों नायनो हागोन आरो दा जों बेयाव जायखिजाया एग्जाम्पल जों नायगोन ओके आरो बे एग्जामा नोंथांमोननि इन्टारभिउआ बाइबा टेस्ट जागोन ओके दा जों बेयाव जास्ट बर' टाइटेल होनानै जों नायगोन आरो गिबियावनो खोन्थाखादों जे नोंथांमोननिया खालि चिरां मोननाय नङा बेनिफ्राय क'क्राझारा मोननाय नङा दायो एडमिट नाथाय गासैबो डिस्ट्रिक्टआ मोनजोबगोन दा नै फैबाय तामुलपुर दा जों फार्स्टनि एग्जाम सेन्टारखौ नायनोसै तामुलपुर डिस्ट्रिक्टआ बबेयाव जागोन एग्जाम एबा अरेल टेस्टआ बेखौ जोङो भिउ खालामबाय आरो भिउ खालामनाय लोगो लोगो PDF फाइलआ गेवबाय एन्ड बेनिफ्राय आं बे एसे ब्लार खालामबाय रल नाम्बारखौ एन एग्जाम सेन्टार एबा अरेल टेस्टआ नोंथांमोनानो तामुलपुर नोंथांमोना बेबायदि एड्रेस मोनदों बेखौ नायदो HS स्कुलनि खाथियाव दङ नोंथांमोना बेयाव थांनानै 21 डेट मोनदों नाथाय 21 निफ्राय जागायगोन आरो 22 बेनिफ्राय 23 सिम जागोन एबा 3 डेज जागोन आरो एडमिट कार्डआ बेखौ लांफाथारनांगोन ब्लेक पेन नोंथांमोना लांनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना अरिजिनेल गासैबो डकुमेन्ट्सखौ लांनांगन प्लास जेरक्स कपि खालामना लां अब्ला नोंथांमोना माने मोजां जागोन आरो दा बेनो जाबाय अरेल टेस्टनि कल लेटार ओके देन जों दायो नेक्स्टआव नायबावसै लाइभ प्रुफ हिसाबै So दानिया जों गांसे एडमिट नायबावसै लाइभ प्रुफ हिसाबै बे जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बबेयाव जागोन कल लेटारखौ जोङो डाउनलडआव क्लिक खालामबावबाय आरो डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो उदालगुरिनि एग्जाम सेन्टारा बबेयाव जागोन नोंथांमोना खायसे मिन्थिखाबाय जानांगौ मानोना आं सिगां भिडिअ खादोंमोन दा बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि अफिस बिल्डिं उदालगुरि नोंथांमोननि हायार सेकेन्डारि स्कुल खाथियाव दङ बेनि खाथियावनो दङ नोंथांमोना जास्ट थांबानो मोनखागोन मेप नायबानो डेटआ जाबाय 21 22 बेनिफ्राय 23 सानथाम इन्टारभिउ जागोन एबा अरेल टेस्ट जागोन आरो ओके दा बेखौ जों मिन्थिबाय So दानिया जोङो बाक्साखौ नायसै ओके बाक्साया बबेयाव जामारगोन दा बाक्सानि जों बेयाव नायबाय नै नोंथांमोना माने गोबां नाम मोनदों बेयाव जास्ट जायखिजाया नाम सार्च खालामबाय आङो बेनिफ्राय डाउनलडआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो बबेयाव जागोन बाक्साया बेयाव नोंथांमोना लाइभ प्रुफ नायदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव लाइब्रेरि अफिस बिल्डिं मुसलपुराव दङ बाथौफुरियाव खाथियाव दङ नोंथांमोना बेयाव थांनानै 22 बेयाव दङ आरो बिनिया एबा बे केन्डिडेटआ नाथाय 21 22 बेनिफ्राय 23 बेबादि 3 डेजआ इन्टारभिउआव जायो बेखौ नोंथांमोना नटिस खालामबानो जाबाय एसे जाहाथे नोंथांमोना सोंना लायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मोनबाय ने ओके दा बेनो बुजिबाय जायखिजाया नाम लिरबानो नोंथांमोना एडमिटखौ नायनो हागोन खालि क'क्राझार चिरां होथ'वाखै जानो हागौ बिथांमोना मा लास्ट उइक नभेम्बराव एबा डिसेम्बराव जानो हागौ आरो ओके आरो जेब्ला साडेनलि फैयो आं नोंथांमोननो चेनेलाव लाना फैगोन आपडेटखौहाय